हेलो लोगोफोर गासैखौबो गिबियावनो नार्जारी एडुकेशन चेनेलआव बरायबाय आरो गासैनिसिमबो रंजालु बैसागोनि गोजोन हामलायहरनाय थाबाय ओके आरो दिनै लकडाउन होनानै न'आव ओरैनो आखाइ आथिं हेबनानै बा जिरायना थानायनि सम गैला लोगोफोर थिग बेफोरखौनो साननानै नार्जारी एडुकेशन चेनेलआ नोंथांमोननि थाखाय बर' रावजोंनो फ्रि इउट्युब अनलाइन क्लास लानानै फैदों बेनि मुलाम्फाखौ नोंथांमोना लानो नाजा न'आव थानानैनो गोसो बादियै सोलोंनो हागोन आरो फारसेथिं बाहेराव ओंखारालासिनो न'आव थानानै हादर सिबिनायनि खामानिबो जागोन ओके बेखायनो नोंथांमोना गोसो बादियै सोलोंनो हागोन न'आव थानानैनो ओके बे नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारहरनो नाङा माबा सोलोंनो थाखाय जेब्लाबो सांग्रां जानांगौ आरो जायफोरा बे भिडिअखौ नायदों जुदि एसेबाबो जुदि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय मुलाम्फा गोनां अब्ला बे भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालाम मानोना जोंनि बर' गथ'फोरा बा बर' फरायसाफोरा ओरैनो गोग्लैसोनानै दङ आरो आंनि लाइफनि एक्सपिरियेन्स आरो साननायजों बुजियो दि गियानखौ जेसेबांनो रानलायगोन एसेबांनो गियाना बारायगोन ओके स' बे भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालाम स' दिनै जों बारा बुङालासिनो जोंनि मेइन टपिकसिम फैदोनि जों दिनै सावरायगोन मा सोंथि 6.2आव थानाय कुइसनफोरनि एन्सारखौ ओके बे जोंनिया जिअमेट्रि एबा फुमसुनि पार्ट 4 जागोन एबा आखान्थि 3 खोन्दोनि माने खोन्दो 6नि आखान्थि 3नि लेक्चार नाम्बार 4 जागोन जायफोरा लेक्चार नाम्बार 1 निफ्राय 3 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरै खावलायो जों लेक्चार नाम्बार 3 आव थारबुंथि 6.1 नि बागै मोजाङै सावरायदो आरो थारबुंथि 6.2 नि बागैबो मोजाङै सावरायखाबाय माने थारबुंथि 6.1 आव जोंनिया दङमोन मा जुदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि लिगै जुदि आद्रा मोननै आखान्थिफोरखौ थि बिन्दोआव दानस'जासे बोनाय जायो अब्ला आद्रा मोननै आखान्थिफोरा एखे रुजुथायाव रानजायो बेखौ जोङो थारबुंथि 6.1 आव मोन्दोंमोन अब्ला बै थारबुंथि 6.1 आरो 6.2 जोंनिया दिनै जोबोर गोनांथि बा जोबोर इम्पर्टेन्ट जागोन बेफोर कुइसनफोरनि एन्सारखौ बानायनो थाखाय ओके अब्ला जों मा सोंथि 6.2 नि कुइसन नाम्बार 1 आव मा दं जोंनिया नाय कुइसन नाम्बार 1 आव दं मा जोंनिया सावगारि 6.17 नि 1 आरो 2 आव DE पेरेलेल BC माने DE पेरेलेल BC से नम्बरआव EC आरो 2 नम्बरआव AD खौ दिहुन दा से नम्बर सावगारियाव जोंनिया मा DE आ BC नि पेरेलेल बेयावबो जोंनिया 2 नम्बर सावगारियावबो DE आ BC नि पेरेलेल अब्ला जों से नम्बर सावगारियाव मा दिहुननो होदो जोंनो मा दिहुननो होदो EC खौ दिहुननो होदो EC आरो 2 नम्बर सावगारियाव मा दिहुननो होदो AD खौ दिहुननो होदो AD अब्ला जों मोनबोखादोंमोन जि मोनसे आखान्थि 3 आव जुदि मोनसे आखान्थिनि लिक थायोबा माने लिक मोनसे आखान्थिनि जायखिजाया मोनसे हांखोआ लिक जायोब्ला अब्ला बै हांखोआ गुबुन मोननै आद्रा आखान्थिखौ एखे रुजुथायाव रानो अब्ला जों बेखौनो एप्लाइ बानायगोन ओके स' जोङो होमबा दिनै बानायनि बेखौ ओके जोङो से नाम्बारनि 1 नाम्बारनि सल्युसन खालिनि होमबा होनाय दङ जोंनिया मा बेयाव DE पेरेलेल टु BC DE पेरेलेल BC बेखायनो जों आखान्थि 3 मायो ABC निफ्राय मोनो मा मोनगोन जोङो AD डिवाइडेड बाय DB इक्वल AE डिवाइडेड बाय EC दा AD आ बेसेबां दङ जोंनिया 1.5 मानफोरखौ बुजिनो हो 1.5 आरो DB आ बेसेबां दङ जोंनिया 3 सेन्टिमिटार इक्वल टु AE आ बेसेबां दङ 1 आरो EC खौ दिहुननांगौ जोंनो EC खौ नांगौ ओमफ्राय EC लाबाय जों दिहुननायाव ओके अब्ला जों दिहुननि बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन बानायना हो आसा खालामो नोंथांमोना बे क्रस माल्टिप्लिकेसन नेमखान्थिखौ मिथिगौ 1.5 दो EC खौ सानजाबनो हागोन आरो 3 दो 8 दो सानिखौ सिंनिदो सानजाबगोन बेखौबो सिंनिखौ सानिदो सानजाबगोन ओके 1.5 into EC equal to बेदो सानजाबदो 3 into 1 दा नै बेयाव EC ल'सो नांगोन नालाय EC ल' लिरबाय दा EC आ जोंनिया बेयाव मा सानजाब हिसाबै दङ अब्ला बेयो समानसिनि उल्था फारसे थांबा मा जागोन राननाय हिसाबाव थागोन सिङाव थागोन माने राननाय जागोन ओके
3 सानजाबसे समान 3 जाखायो अब्ला नै 3 खौ जुदि 1.5 रानबा मा जायो जोंनिया 2 जागोन ओके अब्ला EC इक्वल टु 2 3 खौ 1.5 रानबा 2 जागोन नै आं रानना खोन्थिनो बेयाव बोरै राननो दा दशमिकखौ खोमानो थाखाय मा खालामनांगोन जों 10 सानजाबनांगोन अब्ला सायावबो 10 सानजाबनांगोन सिङावबो 10 सानजाबनांगोन अब्लासो जोंनिया मा जागोन 30 आरो 15 अब्ला नै 15 खौ मा सानजाबा 30 मोनगोन 30 खौ 15 रानबा 2 ओके जोंनिया 2 जाबाय अब्ला जोंनि एन्सारा बेनिया 2 जाबाय अब्ला जों बुंनो हासिगोन मा जोंनिया बेनिया एन्सारा 2 जासिगोन एबार 2 नाम्बारनिखौ नायनि जों 2 नाम्बारनियाबो सेम बिदिनो AD डिवाइडेड बाय DB जागोन EC डिवाइडेड बाय ED जागोन ओके सेम बेखौबो नायनि जों बानायनानै 2 नाम्बार सरि 1 नाम्बारनि 2 सल्युशन बेयावबो होनायदों जोंनिया मा बेयाव DE पेरेलेल BC अब्ला जों आखान्थि 3 बेखायनो आखान्थि 3 ABC निफ्राय मा मोन जोङो आखान्थि 3 ABC निफ्राय मा मोन जोङो AD डिवाइडेड बाय DB इक्वल टु AE डिवाइडेड बाय EC मा मोनगोन AD डिवाइडेड बाय DB इक्वल टु AE डिवाइडेड बाय EC AD दिहुननांगौ जोंना एबारियाव AD दिहुननांगौ DB आ बेसेबां दङ 7.2 DB आ बेसेबां दङ 7.2 इक्वल टु AE बेसेबां दङ AE आ 1.8 आरो EC आ 5.4 AE आ 1.8 EC आ 5.4 दा नै सानजाबदो बेखौबो AD सानजाब 5.4 इक्वल टु 1.8 into 7.2 दा नै जोंनिया मा जागोन AD नांगोन नालाय AD अब्ला बे जोंनिया सानजाबसिन दोङो अब्ला समानसिननि उल्टा फारसे थांबा मा जायो बेयो समानसिननि उल्टा फारसे थांबा राननाय हिसाबै जागोन बेखौ सानजाबनांगोन 1.8 into 7.2 आरो इयाव 5.4 दा नै जों पइन्टखौ खोमानो थाखाय मा खालामनांगोन ओके दा नाय जोङो सानजाबग्रोना हो फार्स्टआव बेखौ मा सानजाबनो 1.8 into 1.8 into 7.2 दा पॉइंट गैया होनना सानलाथ' बेयाव 2 into 8 बेसां 16 नि 6 1 थाबाय जेरै नर्मेल सानजाबनाय बायदिनो सानजाबलांनायखौ 2 into 1 बेसां 3 2 1 to 3 7 into 8 56 7 into 8 56 नि 6 आखा थांबाय 5 7 into 1 7 5 to 7 बेसां जायो 12 बेसां 6 9 to 1 दा नै दशमिक खैथानि उनाव दङ इखौबो 1 याव 1 गासै खैथा जागोन 1 2 जागोन 1 2 होमबानियाव जासिगोन दशमिक ओके अब्ला जों बेखौ मोनगोन मा 12.96 divided by 5.4 दा नै बेखौ जोङो दानबावनो हायो ना हाया जों दानबावनो हायो ओके अब्ला जों नै दशमिकआ बेयाव मोननै दखर दङ दशमिकखौ खोमानो थाखाय जों मा खालामनो हायो बेयावबो 1296 अब्ला बे मा जागोन 540 जागोन ओके अब्ला बेखौ दाननो हागोन हाया जों नाय जों 2 दो दाननो हागोन हाया 2 दो ओके बेखौ राननाय नोंसोरो बेखौ बे पॉइंटआव फैगोन ओके बेखौ नोंसोर बानायथारबानो जाबाय नङाबा आं बानायना होनि ओके इखो एसे गोबाव लागोन बानायबा बियो नायनि जों राननि 1296 540 2 बा बेसेबां जागोन 0 8 10 6 1 2 ओके पॉइंट 0 हरबा 4 3 हरबा 3 into 0 0 3 into 4 12 में 2 1 थाबाय 3 into 15 16 बेखौ रानबावबा 4 5 ओमफ्राय 4 दो सानजाबखादो डाइरेक्ट 4 दो हरबा नै 540 4 सानजाबा 0 16 नि 6 1 थाबाय 21 अब्ला जोंनिया 2.4 मोनबाय अब्ला जों बेखौ मोनगोन एन्सारखौ 2.4 जोंनि एन्सारा जासिगोन बेनिया 2.4 ओके 2.4 जासिगोन जोंनिया बेनिया AD नि माना 2.4 जासिगोन ओके स' नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा भिडिअखौ खनले नायफिनबाय था माने स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायफिनबाय था ओके अब्लानो बेखौ बांसिन बुजिगोन
अब्ला जों नेक्स्ट क्वेश्चन नायनि 2 नम्बर क्वेश्चनाव मा दं जोंनिया आखान्थिथाम PQR नि E आरो E आ फारियै PQ आरो PR आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बेलायाव EF पेरेलेल EF लिग QR नंगौना नङा लिर माने EF आ पेरेलेल QR नंगौना नङा लिरनो होदो ओके माने PQR आ मोनसे आखान्थिथाम न ओके जों होनबा मा होनियो हमना लाबाय जुदि जायखिजाया मोनसे आखान्थिथाम बेयाव मा होनदो PQR नि E आरो F आ फारियै PQ ओके अब्ला मा जों जायखिजाया होनबा PQR जा नै E आरो F आ E आ PQ खौ दानो आरो F आ PR खौ E आ PQ खौ दानगोन बेयाव F आ PR खौ अब्लानि मोनसे लाइन जाबाय जोंनिया ओके दा जोंनो मा फोरमान बेयाव होनदो मा आखान्थिथामनि सायाव मोननै बिन्दो गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बेलायाव EF पेरेलेल QR जागोन जाया जोंनो फोरमान खालामना दोनो दा नै EF आ QR नि पेरेलेल नंगौना नङा नै गाहायनि मानफोरखौ लानानै जोङो नायनांगौ ओके जुदि हमना लाबाय बे पेरेलेल जानांगौबा मा जागोन इयो पेरेलेल जानांगौबा जों लिरनो हायो PE divided by EQ equal to PF divided by FR बिदि जानांगोन ना पेरेलेल जानांगौबा दा नै PE नि माना बेसेबां होनाय दङ इयाव PE नि माना जोंनिया दङ 3.9 आरो EQ निया बेसेबां दङ 3 PF निया दङ 3.6 आरो मा दंबावो जोंनिया FR निया 2.4 दा इदो समान नंगौ ना नङा बिदो समान नंगौ ना बिदोथ' समान नङा जोंनिया समान बानायनो हागोन नामा नाय समान बानायनोबो हानाय नङा जों नाय दानना नायनि जों समान नंगौ ना बे 39 जाबा बे मा जागोन 30 जागोन दानना नायनि जोङो 3.9 खौ 3 दो दानबा मा जागोन जोङो 1.3 जागोन इक्वल टु बेखौलाय बेथ' 26 बेथ' 1.3 जानाय नङा अब्ला जोंनिया बेदो जों बेनिफ्राय मोनबायदि बेखायनो PE आरो EQ is not equal to PF divided by FR अब्ला बेयो जोंनिया पेरेलेल जानो हाया बे बेलायाव नेक्स्ट नियाव नाय नोंसोरो 2 आव मानफोरखौ फसंना हो जुदि 2 आव मानफोरा जुदि PE divided by EQ नि माना जुदि PF divided by FR नि इक्वल जायो बेदो समान जायो अब्ला बेयो जोंनिया पेरेलेल जागोन माने लिग जागोन ओके दा बेयाव जोंनिया समान नङा नालाय होमबा बेयो जोंनिया बेयाव पेरेलेल नङा माने लिग नङा थिक 1 आ जोंनिया लिग नङा 2 आ लिग नंगौना नङा नाय नोंसोरो आरो 3 खौबो लिग नंगौना नङा नाय नोंसोरो ओके नोंसोर बेखौ बानायनानै नाय 2 आरो 3 खौ ओके जों दा 3 नम्बराव थांनि 3 नम्बराव मा दङ जोंनिया सावगारि 6.18 आव जुदि LM परपेंडिकुलर CB आरो LN परपेंडिकुलर ना सरि जुदि LM पेरेलेल CB आरो LN पेरेलेल CD फोरमान खालामनांगौ दि AM divided by AB equal to AN divided by AD दा नै जोंनिया नै बे सावगारिनिफ्राय बेखौ जों फोरमान खालामनांगोन ओके अब्ला जों बेखौबो बानायनि बेखौ जों बहियाव मोजाङै बानायनि बहियाव कुइसन लिरखादो ओके बेयाव नायनि जोङो मा दङ गाहायनि सावगारियाव जुदि LM पेरेलेल CB आरो LN पेरेलेल CD फोरमान खालामदि AM divided by AB equal to AN divided by AD बे 3 नम्बरनि ओके बेखौ जों बहियाव आरामसे लिरखादो कुइसनखौ स' नायनि जोङो मा बे मोनसे सावगारिनिफ्राय जोङो बेयाव मा होनाय दङ जोंनिया होनाय दोङोखौ लिरग्रो फार्स्टआवनो बेयाव मा दोङो LM पेरेलेल CB नै जोंनिया LM आ CB नि पेरेलेल जायो पेरेलेल मानेथ' मिथिखागोन नोंसोर लिग माने जोंनिया जेरै जेब्लाबो नांजाबा बिसोर मोननै हांखो जेब्लाबो खारबाय थागोन नांजाबा एग्जांपल हिसाबै नोंसोर रेल लाइनखौ नाय रेल लाइना जोंनिया माब्लाबाबो नांजाबा बे समान खारलांबाय थायो समान जानथायदो ओके थिग बेबादिनो बेखौ जों पेरेलेल होनो ओके आरो मा होनाय दंबावो आरो LN पेरेलेल CD ओके नै LN पेरेलेल CD फोरमान खालामनांगौ दि जि होनाय दं बेखौ लिरग्रा फोरमान खालामनांगौ दि मा AM divided by AB equal to
an divided by ad ओके अब्ला जोङो बेखौ फोरमान खालामनो थाखाय दा नै इ पेरेलेल होनना मिथिखायो बेखौ बियो जोंनिया बेनि पेरेलेल अब्ला जोंनि ए बि सि नि मोनसे आखान्थिथाम नंगौ ना ए बि सि आखान्थिथामनिफ्राय जों मा लिरनो हायो जुदि एल एम आ जुदि बि सि नि पेरेलेल बा मा लिरनो हायो जोङो ए एम डिवाइडेड बाय एम बि इक्वल टु ए एल डिवाइडेड बाय एल सि बिदि लिरनो हायोना जोङो बे जों थार बुंथि द दशमिक सेखौ लानानै सेनि बादिब्ला बिदि लिरनो हायो ओके थिग बेबादिनो जोंनिया जुदि एल एन आ पेरेलेल बा सि डि नि बे ए डि सि आखान्थिथामनिफ्राय जों मा लिरनो हायो an divided by nd equal to al divided by lc बेखौबो जों थार बुंथि द दशमिक सेखौ लानानै बिदि लिरनो हायो ओके होमब्ला जों लिरनो हासिगोन दे सिन्स जिहेतु माने सिन्स lm parallel cb बेखायनो आखान्थिथाम नैयो abc बेखौ ला abc निफ्राय जों मा मोनो am parallel am divided by mb बा bm mb होनसै इक्वल टू मा लिरनो हायो al divided by lc al divided by lc ओके बेखौ जों से नम्बर होना समानथाय लाथ ओके थिग बेबादिनो आरो ln पेरेलेल मा जोंनिया n cd बेखायनो जों मा आखान्थिथाम मा जोंनिया बेखायनो आखान्थिथाम adc निफ्राय जों मा मोनो आखान्थिथाम adc निफ्राय मा मोनो an divided by nd equal to al divided by lc बेखौ जों 2 नम्बर समानथाय होना लाबाय बे जों मा मोनो बेखौ थार बुंथि द दशमिक सेनि बादियै ओके थार बुंथि द दशमिक सेखौ जुदि नायोब्ला जों बिदि मोनो ओके बेयाव जों फोरमायखादोंमोन थार बुंथि द दशमिक सेखौ बेखौ जायफ्रा लेक्चार नम्बर 3 आव मोजाङै नायाखै बेखौ नायना लानो थाखाय आङो गुरै खावलाय बे जोंनि इम्पर्टेन्ट थार ना थार बुंथि द दशमिक सेआ स होमबा जोङो मा मोनो नै दा 1 नम्बर आरो 2 नम्बराव नाय al divided by lc आग्रायाव al divided by lc बेयावबो मिलायो आग्रानिया अब्ला जुदि आग्रानिया मिलायबा आगसिनि मोननैयाबोथ' मिलायखागोन इक्वल जागोन बेखायनो 1 नम्बर आरो 2 नम्बर निफ्राय जों मोनो जों मा मोनो नै am divided by mb equal to an divided by nd होनना मोनसिगोन आग्रानिया जोंनिया मिलायो नालाय समान नालाय अब्ला जोङो आगसिनिखौबो समान होनो हागोन मा होनो हासिगोन am divided by mb equal to an divided by nd ओके बेखौनो मोनसिगोन दा जोंनो फोरमान खालामना होदो नै मा am divided by ab an divided by nd माने am divided by ab an divided by ad so mb plus am मा जायो जोंनिया mb plus ab मा जायो जोंनिया सरि mb plus am मा जायो जोंनिया ab जायो नि mb आरो नै am खौ जों दाजाबबा ab मोनो स जों से दाजाबना होनाय फारनैथिंबो बेयाव से दाजाबना होनाय फारनैथिंबो से दाजाबना माने am mb plus 1 equal to an nd plus 1 बेखौ जोंफोर मिथिखादोंमोन जे बेखौ कमन लाबा मा जागोन जोंनिया सिङाव mb थागोन दा बेयावथ' mb गैया नालाय सिङाव दा सिङावबो सायावबो mb सानजाबनांगोन सिङावबो mb सानजाबनांगोन ओके स होमबा जोंनिया मा सायावथ' m जाखाबाय अबा मा जासिगोन mb सानजाब 1 माने mb दा कमनानो जाबाय mb ओके थिग बेबादिनो an plus nd divided by nd ओके दा नै am plus mb माने नै am plus माने am plus mb माने मा ab लिरनो हायो आरो नै an plus nd माने मा लिरनो हायो an plus nd माने ad लिरनो हायो अब्ला जों सानिखौ मा लिरनो हागोन ab स
सरि बेखौ जोङो बिदि लाङा जों ओके बेखौ जोङो बेखौ दाजाबनायनि सिगां जों फार्स्टआव मा खालामगोन बेखौ सोलायना लाग्रोनि जोंनो मा फोरमान खालामना होदो नालाय एम खौ नांगो जोंनो एम खौ नांगो ओमफ्राय ए बि नांगो दा नै जोंनिया बिदि खालामबाय ए बिस फैगोन ओमफ्राय सिङाव एम बिस थागोन नालाय जों फार्स्टआव सोलायग्रोना हो बेखौ जोङो फारनैथिंबो बेलथायना हो माने सिंनिखौ सायाव लां सानिखौ सिङाव लां माने एम बि डिभाइड बाय ए एम इक्वल टु एन डि डिभाइड बाय ए एन ओके अब्ला जोङो बेखौ बानायदो फारनैथिंबो सेटा जाना होयो एबार एम बि ए एम प्लास 1 इक्वल टु एन डि एन प्लास 1 अब्ला जों मा एम बि प्लास ए एम डिभाइड बाय ए एम इक्वल टु एन डि प्लास एन डिभाइड बाय ए एन अब्ला सायाव मा जागोन एम बि प्लास ए एम माने जों मिन्थिदोंना एम बि प्लास ए एम माने जों ए बि लिरनो हायो अब्ला जों बेखौ ए बि डिभाइड बाय ए एम इक्वल टु बेखौ मा लिरनो हायो जोङो एन डि प्लास ए एन खौ जोङो नै सावगारियाव मोनखादो एन डि प्लास ए एन खौ जों लिरनो हायो ए डि अब्ला बेखौ जों लिरनो हायो मा ए डि डिभाइड बाय ए एन दा जोंनिया फोरमान जाबाय इयो ओके नै फोरमान खालामना दोन जोंनिया मा ए एम डिभाइडेड बाय ए बि आरो ए एन डिभाइडेड बाय ए डि स' होमबा जोंनिया मा दोङो सिङावसो जाना दों ए एम आ बेखौ सोलायलाय उल्था सिंनिखौ सायाव लां ए एम डिभाइडेड बाय ए बि बे जा बानायदों नालाय सिंनिखौ सायाव लांदों नालाय इजाबो लांनांसिगोन बा सिंनिखौ सायाव ए एन डिभाइडेड बाय ए डि होमबा फोरमान जाबाय जोंनिया प्रुफ बे जोंनिया फोरमान जाबाय ओके बेखौ नायनोसै बेखौ नायफिन जों फार्स्टआवनो बेलथायग्रोना लानांगोन बेखौ ओके अब्ला जोंनिया नैदि जाबाय ए एम डिभाइडेड बाय ए बि ए एम डिभाइडेड बाय ए बि इक्वल टु ए एन डिभाइडेड बाय ए डि ओके स' जोंनिया बिदि जाबाय स' जोंनिया बे प्रुफ जाबाय स' नेक्स्ट क्लासाव जोङो कुइसन नाम्बार 4, 5, 6 बेफोर गासैखौबो खालामनो नाजागोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ जुदि बुजियाखैबा भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायफिन माने खनले नाय खेबसेयाव बुजिया खेबनैयाव बुजिया खेबथामावथ' बुजिगोन ना ओंखायनो भिडिअखौ जुदि भिडिअआ जुदि स्ल' जादोंबा नोंसोरो इउटुबाव जोंनिया मोनसे फिचार दङ जे नोंसोरो बेखौ 1.5x आव होनानै 1.5 नि स्पिडाव होनानै अब्लानो जोंनिया स्पिडै जागोन ओके स' थेंक इउ दिनैनि थाखाय बेखिनियानो आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माबोरैनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि गासैबो भिडिअफोरखौ नुजोबो ओके स' थेंक इउ